जोंहा दाख्लै माइ हादोंमोन ना लोगोफोर दायो थानिसाया माइ बजा खागासिनो दं नै बिराद मावथिखा जोंना फिसाजोआ दानिफ्रायनो नों बजा खानो रोंना मामा दे जाबाय दे सान्दुं गोसाथारलै जाबाय बारा मावनांला ओमफ्राय स्कुलाव मा ओंख्रि मोनजानायमोन दिनैहाय औ इसे बैथिं बिमाया खागासिनो दं नामा जासिगोनदां नों खानाया बैथिं बिमाया खागासिनो दं माथो मामा मामा दे जागोन दे जाबाय दे खाखांबाय फैदो जाबाय माथो खाबाय फैदो जाबाय बै मोनसेथिं दांहैदो खानो रोंमारदोंना दे दसे मोसादो नाराबारियावनो फाव गैयि फावथिना जामारदोंसो माथो जाबायदांलै ने दोनथ'नोसै ने एसेयावनो नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो चेनेलखौ अननानै खुलुमनाय थाबाय।